खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफोराव दङ। मसलपुराव बिपिएफ दोलोनि जयनिं हाबाफारि। आसाम राइफल्सआ 173 कौटि बेसेननि मेथामफेटामिन टेब्लेटफोर बोखांनो हादों। आसाम डाउनटाउन मुलुगसोलोंसालिया सावस्रि सोलोंथायाव साबसिन सोरखारि नङि मुलुगसोलोंसालि महरै गनायथि मोनदों। एचएस आनजादनि गिबि सानखालि नगावआव 3 सुबुंखौ हमदों। बारग' हेन्डलुम डाइरेक्टर कविता देखानि गोथै सह बोखांदों। बारग' गिबि मन्थ्रि आरो आथिखाल मिरुनि मन्थ्रि सर्बानन्द सनवाला बिजेपि दोलोनि हादरारि आफादगिरि मासिखौ मोननो हागौ। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। बाक्सा जिल्लानि सदर मसलपुराव थानाय जिल्ला बिपिएफ मावख'आव मोनसे जयनिं हाबाफारि जानानै थाङो। मसलपुर जिल्ला कमिटि बिपिएफनि लोगो आफादगिरि गिरिन बर'नि मेल सामलायनाय बे जयनिं हाबाफारियाव इउपिपिएल जिएसपि दोलोनिफ्राय गासै 35निबो बांसिन मावथि सोद्रोमाफ्रा बिपिएफ दोलोआव जयनिं जायो। बे जयनिं हाबाफारियाव बिटिसिनि बारग' गाहाय लोगोसे बिपिएफ दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया बाहागो लानानै बुंदोंदि बिपिएफ दोलोआ बिटिसिआव 1थि मासि, बिजेपिआ 2थि मासि आरो 3थियावसो इउपिपिएल दोलोआ दं होननानै गावनि बिबुंथियाव बुंथियो। फैगौ बिसायख'थियाव बिपिएफ दोलोआ 25 बियाबाव देरहानानै 100% सरकार दानाया रोखा होननानैबो बुंथिबावो हाग्रामा महिलारिया। आसाम राइफल्सआ जेनेरेल एरिया क्रसिं पइन्ट 1 भक्ति खाई जकाउटार साम्फाइ जिल्लानिफ्राय 57.91 किल'ग्राम लिरथायनि 173.73 कौटि रांनि मेथामफेटामाइन टेब्लेट बोखांनो हादों। मख'नो गोनांदि मोनसे स्रोद सुलुंखौ बिथा खालामनानै आसाम राइफल्सआ जकाउटार पुलिसजों लोगो नांनानै क्रसिं पइन्ट 1 भक्ति खाईनि सरासनस्रा ओनसोलाव हरखाब सिग्रोमदोंमोन। बे सिग्रोमनायावनो गासै 173 कौटि बेसेननि मेथामफेटामिन टेब्लेटखौ बोखांनो हादों होननानै पुलिस सुलुङाव फोरमायदों। आसाम डाउनटाउन मुलुगसोलोंसालिया सावस्रि सोलोंथायाव साबसिन सोरखारि नङि मुलुगसोलोंसालि महरै गनायथि मोनदों। बे मुलुगसोलोंसालि फसंथानखौ दुबाइआव दादा साहेब फाल्के आइकन एवार्ड्स फिल्म आरो भारत इन्टारनेशनेल एक्सेलेन्स एवार्ड 2025 आव मानगोनां बान्थाजों मान बावनाय जादों। मुलुगसोलोंसालिनि डीन अफ स्टाडिज प्रफेसर बन्दना दत्ताया फसंथाननि जानानै मानगोनां बान्थाखौ नाजावदोंमोन। प्रफेसर बन्दना दत्तआ बान्था आजावनाय बुब्लियाव साबायखर बावनानै मुलुगसोलोंसालिया बे माइल खुन्थियाखौ मोनफुंनायाव गावनि फोरोंगिरि, फरायसाफोर आरो मददगिरिफोरनि थाद'यै बावसोमनायखौ फोरमायथियो। मख'नो गोनांदि बे बान्थाया फरायसाफोरखौ गुनगोनां सोलोंथाइ होनो आरो सावस्रि सिबिथाइ बिथिङाव इयुननि सुबुंफोरखौ जोथोन लानो थाखाय आसाम डाउनटाउन मुलुगसोलोंसालिखौ गोख्रों खालामदों। आसाम हायर सेकेन्डारि फाइनाल आनजादनि गिबि सानखालि नगाव जिल्लानि सामागुरियाव थानाय मोनसे आनजाद मिरुआव 2 प्राइभेट फोरोंगिरिजों लोगोसे सासे लाइमोनखौ खानानै पुलिस कास्टडियाव लांदों। मिथिनो हानाय बायदिब्ला फरायसाफोरा आनजाद मिरुआव नकल लिरनो नाजानायनि असिलायैनो आनजाद मिरुनि इटानि इन्जुरखौ बारनानै आनजादनि खथा सिङाव हाबफैदोंमोन होननानै पुलिस सुलुङाव फोरमायदों। जायनि जाहोनाव फोरोंगिरि आरो 3 सुबुंखौ हमनानै पुलिसनो गथायदोंमोन। हमजानाय दायनिगिरि सानैखौ कालिहामारि तियाजान एकाडेमिनि फोरोंगिरि जियारुल इस्लाम आरो इजाजुल इस्लाम होननानै सिनायथिनायजों लोगोसेनो गुबुन हमजानाय सासे सुबुंखौ मराजुल हक होननानै सिनायथिदों। बबेखानि सामागुरि पुलिसआ बे जाथायनि सायाव नायबिजिरनो दासान्दि गोख्रों राहा लानाय जाबाय।
हेन्डलुम आरो टेक्सटाइल डिपार्टमेन्टनि बारग' डाइरेक्टर कविता देखाया हरखाबै रुंसारि जाबाय। मिथिनो हानाय बायदिब्ला गुवाहाटी जालुकबारिनि जोदाखान भटआव थानाय गावनि थाग्रा न'निफ्राय गोथै सह'खौ बोखांनो हादोंमोन। बे जाथायनि सायाव गावखौनो जिउ फोजोबनानै लादों होननानै पुलिसआ फोरमायथिदों। बेखौबो मख'नो गोनांदि चिफ मिनिस्टार स्पेशल भिजिलेन्स सेलनि सिङाव कविता देखानि बेरेखायै मोनसे केसबो दङमोन। बेनि अनगायैबो 2019-2020 मायथाइनि हेन्डलुम आरो टेक्सटाइल बिफाननि एपइन्टमेन्ट होनायनि जाख्ल'नायजों सोमोन्दो थानायनि थाखाय बोहैथि बोसोरनि जोबथा दानावबो जालुकबारियाव थानाय कवितानि न'आव सिग्रोमनायबो जादोंमोन। बबेखानि बे जाथायनि सायाव नोजोर होनानै पुलिसआ दासान्दि गोख्रों नायबिजिरनो जागायबाय। बीजेपी दोलोनि मिरु आफादगिरि जेपि नाड्डानि उनाव गोदानै दाफुंजानो गोनां मावफुं आफादाव आसामनि बारग' गिबि मन्थ्रि आरो आथिखालाव मिरुनि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालआ आफादगिरि मासिखौ मोननो हासिगौ। बीजेपी दोलोनि इसिङारि सुलुङाव मिथिहोनाय बायदिब्ला आथिखालाव सर्बानन्द सन'वालानो बयनिख्रुइबो बांसिनै सावरायजादों आफादगिरि मासिनि थाखाय। गमामायैनो सर्बानन्द सन'वालआ बीजेपी दोलोनि हादरारि आफादगिरि बिबानखौ मोनमारोब्ला सा सानजा रायजोनिफ्राय बिथाङानो गिबिसिन आफादगिरि जागोन। लोगोसेनो दुलाराय भारतआवनो गिबिसिन ट्राइबेल सुबुं जागोन। मख'नो गोनांदि सर्बानन्द सन'वालआ आथिखालाव भट, सेभिं आरो दै लामा बिफाननि मिरु मन्थ्रि बिबानाव खामानि मावगासिनो दङ।